Btr सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 करोड़ रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 करोड़ रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन। श्रीमन्त संकटे कलाक्षेत्र खुंफुंबाय बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुङो? जि बिसा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो देग्लाय 6थि बड' फिल्म एवार्डखौ बिथांमोना गुवाहाटीआव खुंफुंदों आरो लोगोसे बलिउडनि सासे एक्टर पद्मिनी कलापुरी बिथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आङो मिजिंथिदों 1980निफ्राय जागायनानै दासिम बर' फिल्मा जथेस्थ' जौगाबोबाय। गोबां जेंनानि गेजेरजोंबो जाय बिथांमोना बर' फिल्म बरननाय बेवहाय एक्टिं खालामनाय आरो बिनि जि माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो स्ट्रागलखौ खालामबोबाय थादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव समाजनि सोदांनाय समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो Btr सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 करोड़ रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 करोड़ रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन। मोबाइल पर ऐसे सारे लाइक मोबाइल पे